Hello logofer, welcome to my YouTube channel SRB CreatioN. Some video wakiman. Oमफ्राय दिनै भिडिअ होनो नाजादों. दिनैनि भिडिअआ जाहैबाय मारुति बालेन'नि सार्भिसिंनि बागै माने गारिया एसे प्रब्लेम होगासिनोमोन मास मोनसेसोनि सिगांनिफ्राय ओमफ्राय दिनै दा लाबोदों नायगासिनो बेयाव फैनानै माने स्टार्ट जायाखै नङाबाथाय देखायनो एसे प्रब्लेम जायो बा खोन्थानो एसे प्रब्लेम जायो बेनि थाखायनो दा नायनोसै मा प्रब्लेम ओंखारो बाकी लोगोफोर गोबाव सम भिडिअ बानायाखैमोन बेनि थाखायनो बे ससे भिडिअ खालामसै ओमफ्राय सार्भिसिंनि बागै बेसे थाङो बे माने पेड सार्भिसिं सेकेन्ड पेड सार्भिसिं ओमफ्राय 3 years 2 months जाबाय बाकी नायलांबाय थादों लोगोफोर श'रुमखौ एसे खिन्थिनोसै बे लोगोफोर बेयाव दानि चेक खालामनायाव होनदों फुवेल पाम्प मटर ना मा होनदों आंबो मोजाङै मिथिया दायो मोजाङै खिन्थिगोन बे सिङाव बे सिटखौ खुलिदों माने गुदुं जाबाथाय स्टार्ट जाया नाथाय थान्दाबाथाय जेबो प्रब्लेम गैया बेवहाय ओइ सिंखिजा माने थाव फैनायनि पाइपजों बेवहाय माने थाव फैयाखै बेखौ दा चेक खालामखांनायनि उनावसो हमना मोनसिगोन दानिया लोगोफोर माबाया रायलायखांबाय बेनिफ्राय मेनेजारजों रायलायखांनायनि उनाव बे बुंबाय फ्रि जागोन होननानै ओमफ्राय लेबार चार्जखिनिखौ होनांगोन दा नायनोसै एसे गोबाव लानो हानाय माने फार्स्टआवनो जिथु प्रब्लेम जादों बेखौ दांग्रोगोन दांनायनि उनाव सार्भिसिंखौ खालामगोन माने सार्भिसिं ओमफ्राय दसे बाहेराव सालोंनो फैदोंमोन सालोंनो फैनाय बाजिनो नोंथांमोननोबो खोन्थाबाय दाना लोगोफोर नायलांबाय थादो जिखिनि हायो आं खेबनोसै हानायखिनिखौ बारा माने कास्टमारा बे एलाव गैया बेनो जाहैबाय श'रुमा माबाफोर श'रुमबो ओमफ्राय सार्भिस सेन्टारबो बेयावनो बेथिंजा मेइन सकआ पाठसालानि ओमफ्राय बेथिंजा क'क्राझारखौ Nah. लोगोफोर गाज्रि जानाया बेनो फुवेल पाम्प मटर होननानै बुङो गाज्रि जादों दानिया लोगोफोर माबाखौ सालायनायनि उनाव एसे सालायना नायदोंमोन बेनिफ्राय दाथ' प्रब्लेम होआखै उनाव सालायना नायनानै नायनोसै माने एसे गुदुं जाबासो जायो नालाय प्रब्लेमा दाना लोगोफोर सुगासिनो गारिखौ सुखांनानै साफा खालामगासिनो दानिया सुखांबाय लोगोफोर ओमफ्राय सार्भिसिंखौ उनाव खालामसिगोन दा बेखौ लाना थांसै ओमफ्राय बिल पे खालामनोसै थिंजा बिल पे खालामखांनानै थांलायनोसै